लिरनायखौ बासिनो हाबा नोंनाव नायदो जाहा थाहा माखौबा लागाखौ होगानो गासिबो लाजोब औ खना खनला लाजोब औ औ दं गावखौबो गलि गलि जाबाय बेथ' जाबाय जाबाय दैलि खौराङाव नायदों ओइ ओइ बेदर नायखो ना माखो नायदों नायदो औ बेफोर मा बेदर मानि जानाय लोंनाय फंबाय मानि जानाय लोंनाय सरकारनि नै बोरमा मोननै औ औ हा गावोलै माबा जोथिन जनाजोंनि न'आव दिनै जानाय लोंनाय बैसागु बिदायजों लोगोसे जानाय लोंनाय खालामनाय जाखांबाय नों